हेलो लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बयखौबो खेबसे बरायहरनाय थाबाय। भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसेयैनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै। थ'दो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बाजाराव थांनानै फैनानै गलगाप्पे लाबोदों। गलगाप्पे। नों मा जानो फैदों? जि फाग्लि फाग्लि डायलग होगासिनो नै जांख्रानि। बाजै प्रियाया जा फेखाबाय जांख्रानि मोनलोंनानै। नोंहालाय फेयाखै एसेबो? नै खावलायाव हाब्रु नांलायलायबाय बेस्रा। जि गायखाबाय। बेसे बुरजा मोनलोंदों? मानिमोन? जि स्पिड गायखाबाय नै। मोसौ मोनजोब बादावरा सोमथाबजोब्बाय नै जाला सासेया नै बिराद डायलग गोरों जाथारदों दे बियो।
दुब्लि बारियाव पाइप लाबोनानै दुगैलायखाबाय नै जा सान्दुं गोसा ना Hi guys. Ini jangkra. Aku boleh ke pipis dah. Tapi dah bayang. Ini you have gone. Nah dia kau duit apa ada raja ber. Aku lengah aku lengah tayo. Orang ini ni cara pagli dia ni wala. Bodoh lagi saya leng kemana? Karni pemain di situ ya bukan negara bukan ini. Kalau bisa tidak bisa. Tidak boleh kan itu. Mental peranai. Mana itu dah hasil lebih. Enggak no, hasil kepala anda nunggu. Siapa yang sih? Dua konta 56 7. Nih, bentar aja. Kurma bedot. Ini video isu saya lwgwpwr.